जोङो बे मोनथाम भिउसफोरखौ जों एसे नायनो जाहाथे जों एसे मोजाङै बुजियो। बे प्रि मिलेनियालिज्मआ जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ मिलेनियाम जानायनि सिगां फैगोन बेखौहाय प्रि मिलेनियामा फोथायो। थिग जोंबो बेयावहाय जेसेबांनि जथुमा जादों जों बेखौ फोथायो। अर्थात जों प्रि मिलेनियालिज्मखौ लानो हायो। नाथाय गोबां स्कलार्सफ्रा बेखौ फोथायालाय नों आरो आं बायदिया जेबो नङा। बिसोर इन्टेलिजेन्ट मानसिफोर, बाइबेल लिरग्रा मानसिफोर, स्कलार बिसोर मानसिफ्रा बेफोरखौ फोथायबावा। नाथाय जों जेबो रोङि एकदमबारे थार्ड क्लास मानसिफ्रा जों बेखौ फोथायो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ फैगोन, हाजारसे बोसोर खुंफैगोन बे बुहुमाव। जों बेखौ फोथायो। बे मिलेनियालिज्मआ बुङो जाहैबाय मिलेनियालानो गैया बिसोरनि थाखायहाय ओरैबायदि डेन्जार। वाव, बिसोरनि थाखाय हाजारसे बोसोरानो गैया, नाथाय जोंनि थाखाय दङ जाय प्रि मिलेनियामखौ हमो आरो फोथायो। बिसोर बुङो जाहैबाय संसार जोबनायसिम जिसु ख्रिस्ट'आ फैया। जेब्लानाखि संसारा जोबगोन अब्लासो जिसु ख्रिस्ट'आ फैगोन। मानो होनब्ला बिसोरो फोथायोदि बे फारनैबो पेरालाल, मोजां गाज्रि, इसोरनि मानसिफोर, सैताननि मानसिफोर मोननैबो जौगालांबाय थागोन होननानैहाय बिसोरो फोथायो। बेखायनो बिसोरो बुंदोंदि जिसु ख्रिस्ट'आ फैगोन जेब्ला मिलेनियाम किंडमा जोबगोन अब्लासो जिसु ख्रिस्ट'आ फैगोन, जेरावहाय जेनेरेल रिजारेक्सन, जेनेरेल जाजमेन्ट, जायखौ जों बुङो नैथि बिसार। आरो पस्ट मिलेनियालिज्मआबो एखे, लिटिल बिट सिमिलार ना, बिसोर एखे सिमिलार होनजायो। बेबो जाहैबाय सासे स्कलार, बेयो बुंदों जायआ लरेन बेटनार, बेयो बुंदों जाहैबाय दानो जाखाबाय मिलेनियाम किंडमा आरो जाखानाय नंला। मानो होनोब्ला गासैबो प्रिचिं आरो गोथार जिउनि खामानि बेफोर गासैबो जागासिनो दंखायो। बेनि थाखायनो मिलेनियाम किंडम गैला होननानै बे पस्ट मिलेनियाम भिउफ्रा बुंदों। बेखौहाय सापर्ट खालामनाय जाहैबाय आरो बुंबाय लरेन बेटनार। नाथाय बेबो फोथायोदि जिसु ख्रिस्ट'आ एखे, जेब्ला मिलेनियाम किंडमा जोबगोन अब्लासो फैगोन। बै जायनाखि मिलेनियाम बुंदोंना, बेयो जेनेरेल रिजारेक्सन, जेनेरेल जाजमेन्ट नै बे समावसो फैगोन होननानै बेखौ फोथायदों आरोखि। बिसोरो बे मोननैया एखे होननानै बुंजायो। जोङो दायो थांनायनि टपिकआव खालामनि सोरजिगिरि अनसुला इसोर नोंखौ बे समाव हामबाय होनसै आफा। फोरबो जोङो नोंनि रावखौ सोलिनाय सिगां जोंखौ सहाय खालामदो। गथायदों आफा, बेयाव साफ्रोमबो जाफैदा नोंखौ फोथायनाय फोथायारि आरो बे समखौ होनानै बासायनो। आमेन। जोङो नायनि बाइबेल सिरि बायदिहाय जोङो मिथिगौ 1000 years मिलेनियाम किंडम बेयो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि रायजो खुंनाय बेयो जागोन। बेवनि राजाया जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आनो आरो बेयो मानिफ्राय सासन खालामगोन होननानै बुङोब्ला बे जेरुसालेमनिफ्राय बेयो सासन खालामगोन। जोङो नायनो मोनगोन, जों नायोब्ला बे सिरि थाङोब्ला जों नुनो मोनगोन आइजायानि 2:1निफ्राय 4 सिमखौ जोङो नायब्ला नुनो मोनगोन। जों जिसायानि 2:1निफ्राय 4 सिम जुदा आरो जेरुसालेमनि बिसय आमसनि फिसाज्ला जिसायानो सफैनाय जोबनाय दिनाव बेबादि जागोन। फोरबोनि न' गोनां हाजोआ गासै हाजोफोरनि दिगनि जागोन आरो हाजो मानिनि
ख्रुइ जौसिन खालामजागोन आरो गुबुन जाथि मानिया बेनि फारसे बोहैबोगोन आरो गोबां देशनि रायजोफ्रा थांनानै गावजों गाव रायज्लायगोन जोङो फोरबोनि हाजोआव गाखोनानै जाकबनि इसोरनि न'आव थांनि अब्ला बियो जोंनो गावनि लामानि बिसय फोरोंगोन आरो जोङो बेनि लामा सुरुखाफोराव थाबायनो मोनगोन मानोना फोरबोनि उपदेशआ जायननिफ्राय आरो बेनि बाथ्राया जेरुसालेमनिफ्राय जागोन बेयो जातिफोरनि गेजेराव बिसार खालामनानै हादरमानिनि रायजोफोरनो लागै बिजिरनो आरो बिसोरो गावसोरनि थुंग्रिफोरखौ नांगालनि फाल आरो जंफोरखौ खासिफोर दास्लायगोन अब्ला मोनसे जाथिया गुबुन जाथिनि जेंना थुंग्रि हारबावनाय नङा आरो बिसोरो बिदा सोलोंबावनाय नङा बेवहाय जोङो हमनो हायो जाबाय जेब्लानाखि बे मिलिनियाम किंडम होननायाव 1000 इयार्सआवहाय जेरुसालेमा मोनथिजागोन मोनसे केपिटेल होननानै बुहुमनि गेजेरावहाय जोंनि दिनैहाय गुबुन गुबुन हादोरफोरा गावबा गाव मोनफा मोनफा केपिटेल खालामनानै लादों थिग बेफोरबायदिनो बै समावहाय मोनसेल' केपिटेल जागोन बे जाहैबाय जेरुसालेमखौनो मोनथिनाय जागोन मिलेनियाम किंडमावहाय बेनिखायनो जिसु ख्रीष्टआ सासन खालामगोन रुलिं खालामगोन जेसेबांनाखि मिलेनियाम किंडमावहाय हाबनाय मानसिफोरखौहाय आरो मिलेनियाम किंडमाव हाबनाय मानसिफोरखौहाय आं बुंनो सानबाय सोरबायदिया हाबनांगोन बेनो जाहैबाय जिसु ख्रीष्टनि दिननिफ्राय लानानै दिनैसिम जेसेबांनाखि इसोरजों बायख'जानाय आरो नंगुबै फोथायारिफ्रा हाबफैगोन लोगोसे बे 7 बोसोर महाक्लेश दौरान बेयो जाहैबाय फोथायारिफोर जायफ्रा फोथायि अबिश्वास अधोरोमियाफोरनि थियारि दोनजाबनाय मोनसे सम साजा बेफोरनिफ्राय जायफोरनाखि खस्थ'यै थैलांबाय बेफोर मोनसे हाबहैनो मोनगोन मिलेनियाम किंडमावहाय आरो मोनसेया जाहैबाय मोननै थांबाय जों आंजोंबो बुंब्ला बियो गाज्रि जागोन बेनिखायनो जायफ्रा फोथायारि नंगुबै फोथायारि दाबो नङा नमिनाल लिबार्टि नङा लिबारेल नङा नंगुबै जेनुइन बिसोरो हाबहैनो मोनगोन ओमफ्राय ट्रिबुलेसनावहाय थैनाय जिसु ख्रीष्टखौ गिनानै थैनाय फोथायनानै थैनाय बे हाबहैगोन आरो गोथाङैहाय हाबहैनाय जिउसफोरनि थाखायहाय बे हाबहैनो मोनगोन जों फोथायारि जे फरदासिफ्रा जेन्टासफ्रा गोथाङै हाबनायखौ आसा दाख्लाम बे जाहैबाय जिउसफोरनिसो जोंनि थाखाय नङा बिसोरनो आन्दा बुंगोन लास्टआवहाय फिसा खांलायनो मोना बेवहाय जों मोननो हाबावगोन बे मिलेनियाम किंडमावहाय डेभिडआ राजा जागोन बेनो इस्राएलफोरनि प्रिन्स अर्थात राजखुंगुर जानानै सासन खालामगोन जिसुआ बेनि डेभिडआ बेनि सेला आरो जिसुआ बेनि राजा बिदि जागोन जोङो बेखौ नायब्ला बाइबेल सिरि नुनो मोनो इजिकिएलनि 34 22निफ्राय 24 सिम जों बेखौ नायब्ला नुनो मोनगोन आरो नुनो मोनबावगोन जोङो जिसुनि थंहरजानायफ्राबो बै मिलेनियाम किंडमावहाय सासन खालामगोन बेखौ जों नुनो मोनो नाथायनि 19नि 28आव नुनो मोनगोन आरो लुकासनि 22नि 29 आरो 30 बेवहाय नायब्ला मिलेनियाम किंडमाव माबायदि बेसिसफ्रा जागोन नुनो हायो बुहुमनाङैनो इसोरनि गियान बेयाव जागोन बेखौ जों मोननो हायो जाबाय आइजायानि 11नि 9 बेयाव बुंदों आंनि गोथार हाजोआव थानाय मानिया रावखौबो दुखु होनाय नङा मा होनाय नङा रावबो दुखु होनाय गाज्रि सोंलायनाय नङा एबा नस्थ' खालामनाय नङा
मानोना दैया जेरै सागरखौ खोबसिनो बिदिनो फोरबुनि मिथिनायजों पृथिबिया जागोन अर्थात गासैबो इसोरनि गियान थानायखाय फोरबुखौ दसे खालामनाय नङा मानो होनब्ला जों मिथिगौ बयबो बे हाजारसे बोसोरावहाय इसोरा लुसिफारखौहाय जिनफ्रिजों गोथौ हाखरावहाय दोनहरगोन बिनि थाखायहाय पाप मावहोनो हानाया सैतानाव थानाय नङा जों बेखौ बाइबेलाव फोरोङो आरो जोङो मोनबाव नायब्ला नुनो हाबावो जेरेमायानि 31नि 34 आवहाय बेवहाय बुंनो जाहैबाय आरो बिसोरो फोरबोखौ सिनायदो होननानै गाव गावनि फारा खरसि आरो गाव गावनि बिफंफोरखौ फोरोंबावनो नांनाय नङा मानो होनब्ला इसोरनि गियाना थाखाबाय मानो नांबावनांगौ नांला मानोना बेफोरनि उन्दै गेदेर बयबो आंखौ सिनायो जायासै जिसुखौ सिनायगोन बिसोर हाबैखागोन ना दैमायावलाय बेनो फोरबुनि होननाय मानोना आङो बिसोरनि अपराधखौ खेमा होगोन आरो बिसोरनि बुथारखौ आङो गोसोखांबावनाय नङा अलरेडि दान गुमाया गैला बिसोरनि पापफ्रा जोब्बाय आरो नै आंबो बुंदोंमोन गथ'फ्राबो उजिलायगोन होननाया बेफोर सोरबायदि जाथावथाव ना जों जिउजों सहैनायानो दि गथ'फोर बुजिहैगोन बेखौ साना नाहरदो बेथ' डेफिनेटलि जोंनि नङा आरो ट्रिबुलेसनावहाय थैनानै हाबहैनाय बिसोर नङा जायफ्रा गोथाङैनो जों बायदि मोदोम थानानैनो हाबहैगोन नै बिसोरनि सम आरो खाबुआ गथ' खांहैनो मोननायफ्रा संसार जानो मोननायफ्रा अब्ला जोंबो लुबैदों नामा सेंग्राफ्रा नङा सानसे बेयो जोंनि थाखाय नङा लोगोफोर बे जाबाय जिबफोरनि थाखायसो जोंहा जोबथा समा बे ग्रेस पिरियडआनो बे ग्रेस पिरियडखौ बारग'बाय थानाय जोंहा सान्स गैया बेखायनो अन्नानै बेखौ मिस खालाम जोङो नायनि आङो बुंदोंमोन गथ'फोर खांगोन बेनि बागै सिरिखौ आइजायानि 11:6 आव नायनो मोनो जोङो बेयाव बुंदों आइजायानि 11:6 अब्ला सिखावा मेन्दा बिसाजों खामिफागोन लख्राया बोरमा बिसाजों लागोन सिंहआ मोसौ फिसा आरो जुनारफोरजों लोगोसे थागोन आरो उन्दै गथ'आ बेफोरखौ बुंलेंगोन बे जाहैबाय आं बुंखादोंना जायफ्रा गोथाङै हाबगोन बिसोरनिसो सम आरो खाबु बिसोरनो गथ' खांहैबावगोन मानो मानोना बिसोर जेब्ला गोथाङै हाबहैखाबाय बिसोर खांखागोन होननानै दोनगोन दे जों बांद्राय दुखु थानाय नङा बेयाव एसेल' दिनफोर जोरनाय गथ' एबा बैसो जाफुङा लाबा थैनाय बोराय सासेखौबो मोनबावनाय नङा मानोना 100 बोसोर बैसोआव थैनायाबो सेंग्रा जालाय बायदिसो आरे 100 बोसोर थैनायाव जानानै थैनाया सेंग्रा जालाय थैनाय बायदिसो आरो सोरबा 100 बोसोर बैसोनि आगु थैब्ला बेयो साव होजानाय सानजागोन मा जाखो बेलाय साव होजानायसो बेखौ जों एक्सप्लेन खालामनो आरो 23 आव नायबावनि बिसोरनि मावनाया गलाय जानाय नङा एबा बिसोरो संहार खालामजानो
थाखाय गथ' सालायनाय नङा मानोना बिसोरो फोरबोनि बोर होखाजानाय मानसिफोरनि जोलै आरो बिसोरनि फिसाफ्रा बिसोरजों लोगोसे थागोन। जोङो बाइबेला फोरोङो जायानाखि बे हाजारसे बोसोरावहाय सम जायालाबा थैबाय बिसोरो इसोरनिफ्राय सावख' मोननाय इसोरनिफ्राय बेरेखा मावनाय जागोन जों बेखौसो फोथायदों आरो जायफ्रा मावनाय नङा बिसोर जोरबाय थागोन। आरो जेरेमायानि 30:20 बुंदों बिसोरनि फिसाज्लाफ्राबो गोदोनि बादि जाफिनगोन। गोदो बेसेबां जोरोमोन जोंनि सिगाङावहाय दा जों बेसेबां जोरो बेखौहाय बुंदों सिगांनि बायदि जाफिनगोन दा जोंनि फिरिनि नङा बै जानांगौ मजेसफोरनि अलमननि जानांगौ बिसिनि जोलै बिसिनि सम बायदि जोरगोन होननानै बुंदों जोंनि बाइबेला। बे किंडमाव जायफ्रा हाबहैगोन बिसोरो एथ' गोबाव बोसोर जोरनो मोनगोन। नाथाय जोंनि दिनावहाय आंनि सुनाया जों बेफोरनि सम गैला मानो होनब्ला गासैबो जानायफ्रा मेडिसिननि प्रडाक्सनाव जाजोब्बाय बेखायनो जोरला। जुदि जोरनो लुबैदोंब्ला अननानै बिदिनो किंडमखौ गोसोखांदो हाबहैदो। आरो बेवहाय सुखु जानाय जेबो जिंगा सिनांनाय गैया। दुखु दाहाफोरनिफ्राय खारग'नाय बेमार आजारफोरनिफ्राय खारग'नाय सान्थि गोजोन बे मिलेनियाम किंडमा जागोन। आं बाइबेल सिरिखौ नागिरला टाइमआ बारगासिनो दं आबाद दोननायनि सम जाबाय। आरो मोनसेल' राव जागोन जेरावहाय सिगां मोनसेल' राव दंमोन थिग बेफोरबायदिनो बे मिलेनियाम किंडमाव जोङो मोनसेल' राव रायलायहैगोन बेखौ जों जापानियानि सोलिनाय मोनसेल' राव जागोन जेरावहाय बाबेल टावार लुनायनिफ्राय गावस्राबोदों बेनि सिगां मोनसेल' राव दंमोन। बेबायदिनो एखेयै बे मिलेनियाम किंडमावहाय मोनसेल' राव जाहैगोन। बै समाव जापानिया बेयाव जाफैगोन। दायो जोङो अनेक गुबुन गुबुन कालारनि गुबुन गुबुन शेपनि गुबुन गुबुन टाइपनि मानसिफोर नाथाय बेवहाय जोङो बेफोरबायदिखौहाय बै जायफ्रानाखि मोदोमै हाबहैनाय बिसिनि गेजेराव हमनो हागोन। नाथाय जों जायफ्रा जिउ होनो हाबहैगोन गैला जोब्बाय बिनि कालारफ्रा थांग'जोब्बाय इसोरजोंहाय लांखोजागोन अब्लानो जोंनि कालारफ्रा जोबबाय। आरो बेयावहाय बे मिलेनियाम किंडमावहाय गोबां बिस गोनां जिबौफ्रा एम्फौ एनलाफ्रा जिब जुनारफ्रा जेबो खालामनाय नङा। बेखौ नायब्ला नुनो मोनो जोङो इजिकिएलनि 34:25 आइजायानि 56नि 25 नायब्ला नुगोन गासैबो बे बिस गोनां एम्फौ एनला जिब जुनारफोरनि खुगाफोरखौहाय फोरबो जिसुआ फांथेना दोनगोन। जोङो जिबौफोरजों थाफानो हागोन आरो सिंह लख्रा बेफोर गासैबो जोङो थाफानो हागोन मानो होनब्ला बिसोरनि खुगाया बिसोरजों बान जाखाबाय। बिसोर जोंखौ जेबो खालामनाय नङा। जोङो दायो बिसोरनि खाथियाव थाङोब्ला जोंहा मा जागोन जों दा थैगोन नाथाय बै समाव बिदि जाहैनाय नङा दे। जोङो आराम थाहैनो मोनगोन। बे 1000 इयार्सखौ जोङो नाहरनि। आरो एनभाइरनमेन्ट आबहावायाबो सोलायहैगोन। दा जों जेनाखि थासारियाव दङ माबायदि अबस्थायावहाय दङ थैदांनाय आरो गुबुन गुबुन आनजादफोर फैयो बेफोरबायदि जानाय नङा आरोखि। बेनि रेफारेन्सफोरखौहाय गोबां दङ नायब्ला नुगोन बाइबेलावहाय आइजायानि बुकआवहाय बिजाबाव नायब्ला जों नुनो मोनगोन। आरो मिलेनियाम किंडमावहाय इसोरनि मन्दिरखौ लुफुंफिननाय जागोन। मानो होनब्ला लुफुंफिननाय जागोन बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'आ जेसेबांनाखि सैनांबाय खस्थ' जाबाय बे संसाराव बिदि फैनाय
समावहाय थिग बेखौहाय गोसोखांनो आरो बोलि बावनो बे जेरुसालेम मन्दिरखौहाय लुखांफिनगोन। बेयावनो जिसु ख्रिस्टनि दुखु दाहाखौहाय गोसोखांनानै जायफ्रा मिलेनियाम किंडमाव हाबफैबाय बिसोरो बाख्नायगोन आरो सिबिगोन। जों बेनि बागै सिरिखौ नायब्ला नुनो मोनगोन इजिकेलनि 46 बुक बालाब गैया दे डाइरेक्ट चैप्टार 40 46 खौ नायब्ला स्टाडि खालामब्ला मोजाङै ध्यान खालामब्ला नाथाय आंनि लास्ट बुंनांगौआ बेनो आरो रेडि नों आरो आंहा रेडि जाबाय थियारि जाबाय बेयावहाय मोनहैनो थाखाय सोर साबसिन जागोन जुदि जायोब्ला गाव गावनि गोसोखौहाय फिनदो आरो जिसुनि लामायावहाय आगान सुरफिनदो। जोङो बेफोरबायदि खाबुखौ नाहरनानै थाबायनो थाखायहाय जोङो अलरेडि इसोरा आंखौ जों बाइबेल होखाबाय बेनो जोंनि नाम दैदेनग्रा होबाय बेनि दारैनो जोङो मिथिनो हायो इसोरा सोर आरो मा जादों बेखौ मिथिनो हायो। बेखायनो बेखौ फराय आरो नेनानै थादो। जेब्ला जोङो गावनि जिउखौहाय गावनि दुंनायफोरखौहाय रिपेन्टेन्ट खालामनानै जा मावबाय बिफांफोरखौ रिपेन्टेन्ट खालामनानै बेनो ट्राइ खालामनो नाजादो अब्ला बियो जोंखौ निमाहाखौ गेलेगोन। अब्ला जोङो बै मिलेनियाम किंडमखौहाय बाहागो लाहैनो हागोन हाबहैनो हागोन। जोंनि थाखायथ' आनफरचुनेटखा जोङो दानस' जाननाबो हाबहैगोननि आङो जाहैखानाय नङा मिथिस'खा जोंहा मेन्टासखा। बेखायनो अननानै नोंल' नङा आंबो जुदि गोसोखौ खिन्थिनो हागोनब्ला थानाय नङा गावनो बुंनानै मालायखौ आसिस्थ' जानाय नङा। नाथाय आंबो मिथिगौ आं बेसेबां पापि बे जोङो गावबा गावनि गोसोखौ खिन्थिदिनि आरो बै मिलेनियाम किंडमखौ जोङो नाहरनि आरो बेखौहाय जिसु ख्रिस्टजोंहाय लोगोसे सासन खालामफानो मोननाय बायदि जोङो गावनि जिउखौ सोलोंनानै आंनि बे मिलेनियाम किंडमनि बिसय गुसुं बेसिसफोरखौहाय आं होनो दोनबाय। अननानै जायफ्रा खोनाबाय दलरै जिरायबाय आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय जिसु ख्रिस्टनिफ्राय हामबाय होयो।